फिसा जयनिं हाबाफारि लानाय जादों। बेयो जाहैबाय जोंनि जुन्दार सिं ब्लकनि सिङाव थानाय बरफुर प्राइमारिनि आन्दाराव दिनै साथाम बिथांमोनहा दिनै इउपिपिएलआव जयनिं जादों। साथामनि गेजेरावहाय सासेया सिगां इउपिपिएलआवनो पुर्न मुसाहारि बिथाङा दाखालि बिपिएफआव जयनिं जादों होननानै जों खोनादोंमोन नुदोंमोन, खिन्थु बिथाङा सानस'नो हायाव थांदों होननानै बुंदों। दा बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जबदार जाफिनबाय, बेनिखायनो जों बिथांखौ इउपिपिएलनि नेम बादि जोङो बरायना लाफिनबाय। बेजों लोगोसे सानै बिपिएफनि लाइमोनफोर बिथांमोनहा जोंनि दिनै इउपिपिएलनि मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै गोदानै जयनिं जाबाय आरो बिथांमोनखौ जों इउपिपिएल थारापनिफ्राय बरायनानै लाबाय। आरो बिथांमोननि नामा जाहैबाय सासेना अजय बसुमतारी आरो सासेना बिस्वजित बसुमतारी। दिनै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएलआव जबदान जाबाय। दा बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायना लादों। आरो दिनै बेल' नङा, जोंनि जुमदार ब्लक हिसाबै गोबां बेबायदिनो जयनिं जानो थाखाय थाम थिम जागासिनो दङ। समाय मोनथ'वाखै, टाइम मोनथ'वाखै, टाइम बादि नोंथांमोनहा नुलांबाय थागोन। आरो अखल जोंनि नैबे जुमदार ब्लकल' नङा, दिने दिने ससियेल मिडियायाव दिनै बयबो नुगासिनो दङ। गुबुन गुबुन दोलो पार्टिफोरखौ नागारनानै जोंनि इउपिपिएलनि दैदेननाय जि सरकार, बे सरकारखौ मोजां मोननानै फालो फालो दिनै जबदान जागासिनो दं। जों बेखौ नुनो मोन्दों। दा जोंबो जुमदार हिसाबै थाम थिम जाबाय। बेबायदिनो गोबां जयनिं होनो थाखाय टाइम मोनैनि थाखाय जों होथ'वाखै। दा बिथांमोनखौ जोङो सिगां बरायना लाग्रोबाय, बेखिनियानो आरो।